नोरसिं बिलाइ, मस्ला, नाजों सामब्राम गोजा, बानलु गोथां, ना। गांजेमा बाथोन, सावनोसै बान खांख्राइ। हेल' एभ्रिवान, गुड इभिनिं। दायो नै बाजाराव थांनोसै ओंखारबाय दिनै देवबार लोगोफोर। ओमफ्राय ब्लग भिडिअ लाबोया माने बिदिनो मा होनगोन बेखौ जेनेबा नै दायो थांसै। ओमफ्राय ममिथाया मबाइल चार्ज फैदोंमोन बिसिनिथिं मा होनो कारेन्ट गाज्रि जानानै दंनो। बे नेफैदोंमोन आंखौ, ओमफ्राय थांग्रोनो थिनबाय आं नेनोबायना। ओमफ्राय ना लांबाय थादो लोगोफोर, एसे बाजारखौ देखायनोसै आं देवबार बाजारखौ लांगिं टाउनखौ। बिदिनो ममिथा मोनहानि न' मोनफैबाय लामा, ओमफ्राय दायो थांनो ओंखारबाय जोङो। आं बिराद बादों आरोना रायज्लायनो, थारमाने देहायाबो थिग नङा, आथिङाबो लोरिनानै दं, हान्थुआ दासो एसे मोजां थाबायनो हादों। दाखालि नङाबा लेंग्रासोमोन। नायलांबाय था लोगोफोर, साइकेलसो गैया, दुखियानि फिसा नालाय साइकेल रोंनो थांनो उफाय गैया। फैदों आंनाव सारना फैफाबाय आं खिथु खिथुनो। ममिथा लेखा लादों नै लेखा मा केमेराया आंना फुरला फुरला संनानै हालोदा नै मादै मोनानावसो दिनैहाय आलासि जाफैदों आरोना। गेजेरावनो दाउ आदि हरदोंमोन नालाय, गेजेरावनो दङ। ओमफ्राय बेखौ गेजेरावनो थानायखाय बुथारबाय आरो मादैमोना। ओमफ्राय दायो नै संगासिनो दङ अराव आरामसे। अरना गोथाव जायोना टेस्टिया। बानलु देनानै लांनि र', हाथाइनिफ्राय थांनानै मेंनानै, हाथाइनिफ्राय फैनानै मेंदों एसे। बानलुखौ देनानै लाग्रोनोसै। नायलांबाय थादो आं बोरै सङो दिनै। दाउ बेदरजों नोरसिं, आलु आं बिराद मोजां मोनो जानो, बेनिखायनो आं आलु दरनैसो होगोन आरोना। ओमफ्राय नोरसिं बिलाइखौबो आं देखाबाय, माने गोरा नालाय नोरसिं बिलाइआ। नै देना लाजोबखाबाय, ओमफ्राय बानलुल'सो देनांगौ। नोरसिंजों दाउ बेदरजोंसो गोथाव मोनो। बाथोन, नोरसिं बिलाइ, मस्ला, सामब्राम गोजा, बानलु गोथां संनाय दिनैनि टिमा ना 50 थाखानि दाउ बुथारगासिनो दं। दाउ लकेल, नोरसिं बिलाइ, मस्ला, नाजों सामब्राम गोजा, बानलु गोथां, ना संनायजों बाथोन खालामनो र'। थाव दुंबाय नै अराजिनो नोङो दा बुखारनानै लेथेथेर जाबायलै। बानलु गोथां जानो खिन्थागाराखै, खिन्थागाराखै। नोरसिं बिलाइखौ दाहोनजों हाखावदों, हाखावबा बेरो। गिखायो ओंख्रि संग्रायाबो आयौ बेखौनो अराबो साथा सोंखायहाय। दिनै बाजार ना ओंख्रि जागोन नै दाउ खर' सावदों मादैया। एसे रोहो आराम गोथाव। हालदै होनोसै हालदै। नोरसिं बिलाइजों मस्ला दा बेदराव होनानै बोला बाथोन। बेदरखौ गोदाखांबाय आरोना नै एसे बुरजायानो ओंखारदों दाउ बेदरानो। ओमफ्राय दायो नै मस्ला माबा देनानै लाखाजोबनोसै, दहायनिबो नायाव होखादों नालाय। नै नाया माबागासिनो दं, गोदौगासिनो दं। मोनसिगोन बेखौ मोनबाथाय संसै आरोना। मस्ला आरि दंखायो, ओमफ्राय बानलु देयाखै नै बावदोंसो, देनानै लानि र'। दहाय नायाव बानलु गोथां होदोंमोन ना, ओंखायनोथ'। गांजेमा बाथोन,
सावनोसै बान खांख्राइ आंथ' जायालै गांजेमा मोनामसिननाय बियो बानलु गोथांजों गांजेमा मोनामो ना जोसो होमबा मोनामा बे बाथोन गोथाव थाव होबाय नै दाउ बेदर संनायदों नै दायो बानलुखौ बारा मोजां देयासै आङो बानलु गोथां होला बेदराव आइ मोना जादोंथ' आरो Oh my god. रोगानानै थैजानो गिनायानो दाउ बेदरजों नाथिं मामा आइ मोना भिडिअ नायनोसो बिबाय आं भिडिअ बानायगासिनो दङ नै आलुआबो गोदान गोरलैसो दरनैल' होनसै आइया आलु होबाथाय जि रागा जोङो संख्रि होनसै संख्रि जोंना दाउ बेदरा नोरसिं बिलाइया बारा नाङासै नायो ओंखाम जानोसैलै गांजेमा बाथोन आं गांजेमा बाथोन जानो सुखुवा ना बाथोन मैथाजों ना गोरान दाउ बेदर आलु नोरसिं गांजेमा बाथोन ओंख्रिया मोननै मोनथाम थाखायो बेना ना बाथोन बेदराबो 2 केजि 300 ग्राम ना बेसेबांबा मैथाजों ना गोरान ओंखारदों मेजेमाबो मेजेम गोनां हामनाय दाउआ संजोबखाबाय आरो इसोरबो सासे मोनबायना माथो खनबायाबो